सनितपुर जिल्ला एबसुनि बानजानियाव बालिफारा दख'रा एबसुनि मावखुलियाव दिनै मुलुगनां आइजो सानखौ फालिदों। बे साननि हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबित नार्जारी आरो राजेश बसुमतारी बिथांजों लोगोसे सनितपुर जिल्लानि एडिसि दतिबा बरा आरो एमएसके एनजिअ महिला शक्ति केन्द्रनि गाहाय नेतारि इलिशा बर'आबो बाहागो लादों। ओनसोलनि गोबां सुबुंफोरनि बाहागो लानायाव बुंथिगिरिफ्रा दिनै मुलुगनां आइजो साननि सोमोन्दै माखासे गोनां बाथ्रा फोरमायना होयो। मुलुगनां सानाव नुजाथि फैनानै आंखौ बिबुंथि फंनैसो लाखिनानै जोबोद साबायखर बावनाय थाबाय बिथांमोननिसिम। दिनै आं बेखौनो बुंनो सानदोंदि गुबुन बोसोरफोरनि बायदिबो देग्लायनि बोसोरावबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बालिफारा दख'रायाव बे 8 मार्च एबा आइजो मुलुगनां सानखौ फालिदों। बिथांमोना बेयाव जों बाहागो लाफानो मोननानै जोबोद गोजोननाय थादों। बिदिनो बिथांमोना आइजोफोरनि सायाव गोबां बोसोरनिफ्रायनो आइजो जौगानाय आरो आइजोनि सोलोंथाइ बेफोरखौ लानानै बहुद बोसोरनिफ्रायनो बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामबोबाय थादों। थ' बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर होबाय जोङो। बर' समाजाव जों बिथांमोननि सापर्ट मोननानैथ' जथेस्थ' दावगानो हादों। दिनैसिम आइजोफोरा गेलेनाय होन बा मोसानाय बा मोनफ्रोमबो हाबाफारि बिथिङाव आइजोफ्रा हौवासाफोरजों समान समान आग बारायनायखौ दावगानायखौ जों नुनो मोनबाय थादों आरो जों जथेस्थ' नाजाबाय थागोन। इयुनावबो जाहाथे जोंनि इयुन जेनेरेसनफ्राबो आइजोफ्रा हौवासाफोरजों समान समान आखाइ हमनानै गोजौआव दावगालांनो हायो, जों बेखौ आसा खालामो। बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि रांखावरिनिबो प्रब्लेम आरो फारसेथिंजाय उन्दै बैसोआव हाबा जानाय। बिनि थाखायनो जेब्ला उन्दै बैसोआव हाबा जानानै न'खराव रायजो संसार जानायाव केलेंकारि जायो। नै बिनि थाखाय रांखावरि असुबिदानि थाखाय जोंनि हौवाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावहैनो थांनाय जायो। थिग बेयाव थांनानै माखासे हिन्जावफ्रा जायफोर आइजोफ्रा जोंनि आइजोफ्रा गावबागाव हौवाफोरनाव दामि दामि मबाइल नांगौ, ओरै थोरै नांगौ, नङाब्ला नोंनि न'खरखौ गारगोन उमुक थुमुक बहुद बुङो। बेबायदि हुमखि होनायाव हौवाफ्राबो न'खरखौ गारलांजानो गिनानै दामि दामि मबाइल बायना हरगोन। थिग बेबायदि नेट इउज खालामनाय अनेक माबा फेसबुक गेलेनाय नैबेयाव गुबुन सेंग्राफोरनि महर, गुबुन सेंग्राफोरनि अनेक फैनानै बे जोंनि दानि मुगानि हिनजावफ्रा बैफोरजों लोब्बा लाफानानैनो बे जोंनि गावबागाव न'खर सिफायनाय बा गुबुन हौवाजों थांनाय हाबाफारिफ्रा गुबै जाहोना बेनो आरो। दिनैनि मुगायाव जोङो सबसे गावनि गथ'खौ जुदि मोजां जाजानो लुबैयोबा गिबियावनो बिमा बिफायानो गारजेनानो सांग्रां जाग्रोनांगोन जे आंनि गथ'आ खैथायाव फरायसालियाव थांदोंमोन आरो खैथायाव नुजाफैखो आरो न'आव फैनानै बे मा खालामदों, बहा थांदों, बेखौ नोजोर होनांगौआ जोंनि गारजेननि खुब गोनां हाबाफारिफोर। जुदि गारजेना थिग नङाब्ला जोंनि गथ' गथायखौ जों माब्लाबाबो गोजौ थाखोआव दावगाहोनो हानाय नङा আৰু। আজি যিহেতু মানুহসকল চব মহিলাসকল গোট খাইছে, যিটোতো তোমাৰ এটা পজিটিভ চাইড ন। আহি থকা দিনতো যদি কিবা সংগ্ৰাম আছে মানুহে এনেকে কৰিব, সদায় যুদ্ধ কৰি যাব, এদিন হ'লেওতো ছাকচেছ হ'ব, নহয় জানো? যিহেতু অপৰাধ হয় তাৰ শাস্তি সময়ে সময়ে পাব আৰু তেওঁলোকৰ যিসকল ছাফাৰাৰ হয় তেওঁলোকৰ অসমীয়াত ইংলিছত যোনটো কয় ৰিহেবিলিটেশ্যন, সেইটো আমি চবে সকলোৱে মিলি পেলাই কৰিব লাগিব যিহেতু। আজি আন্তৰ্জাতিক নাৰী দিৱস অল বড' ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টে যিটো আয়োজন কৰিছে, ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰি বহুত ভাল লাগিছে। সকলো মহিলাই ইয়াতে আহিছে আৰু নাৰীৰ যিখিনি স্বাৱলম্বিতা আৰু আত্মসন্মানৰ বিষয়ে যি আলোচনা হৈছে, নাৰী দিৱসটো উদযাপন কৰিছে, ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰি বহুত ভাল লাগিছে। যিটো নাৰীৰ ওপৰত অত্যাচাৰ হয়, অন্যায় হয়, সেইটোৰ বিষয়ে আইন আছে, কিন্তু আইনৰ ওচৰত আমাৰ মহিলাসকল নাযায়, ঘৰতে সহ্য কৰি থাকে। তো অকলে কৰিব নোৱাৰে, কিন্তু গোটেই মহিলাই লগ লাগি সেই আইনৰ সহায় লৈ আমি সেইবোৰ কৰিব পাৰোঁ। যদি শিক্ষাৰ ফালে চোৱা যায়, পুৰুষ আৰু মহিলাৰ মাজত যদি আমি চাওঁ, মহিলাই মানে কম হেৰি পায়, সুবিধা নাপায়
পুৰুষক প্ৰথমতে বেছি সুবিধা দিয়ে ঘৰখনত যদি চাওঁ আমি পুৰুষ আৰু মহিলা ল'ৰাটোক প্ৰথমতে ভাল স্কুলত পঢ়ায় কিন্তু ছোৱালীজনী গাঁৱৰে স্কুলত পঢ়ায় সেইটো আমাৰ তেনেকুৱা আছে কিন্তু বৰ্তমান মানুহে বুজি উঠিছে কিন্তু এতিয়া যদি আমি চাওঁ মহিলাসকলো বহুত আগবাঢ়ি গৈছে পঢ়া শুনাত আৰু বহুত মহিলা ওলাই আহিছে পঢ়িবৰ কাৰণে আৰু যদি ৰিজাল্ট চাই পুৰুষ আৰু মহিলাৰ কিন্তু মহিলাৰ ৰিজাল্ট ভাল কৰি আছে নিজৰ ল'ৰা ছোৱালী বা গাঁওখনত আমি যিবিলাক আমাৰ মাক হয় ঘৰত দায়িত্ব আছে যে নিজৰ ল'ৰা ছোৱালী কি কৰি আছে সেইটো আমি চকু দিব লাগে নহ'লে বেয়াৰ দিশত ঢাল খায় ক'ত কাৰ লগত লগ হৈছে ক'ত গৈছে সেইটো আমাৰ চকু দিয়া কৰ্তব্য गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन